mama. Bau, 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 bau. Khulumbai Raijwfwr. Taरमाने आं दा रेडि जागासिनो दङ माबायाव थांनांगौ अफिसाव थांनो नागिरदों दिनैहाय माने स्पर्ट जागासिनो नालाय जोंना कलेज जागासिनोमोन ओमफ्रायहाय दा दिनै लास्ट आरोना ओमफ्राय बेयाव थांनाय जासिगोन आङो ओमफ्राय दा दसे थांब्रबनानै फैनोसै नुजानानै थांनाय जायाखै माने टाइमबो मिलायहोनो हायाखै बाबुखौबो लाखिनो रावबो गैयाना मानसि ओंखायनो बेखौबो लांफानोसै आङो दिनैहाय लानानै थांसै दसे थानानै फैनोसै नायनोसै बेसे गोबाव थानो हायो बेजोंहाय जाबाय बेखौबो देलायखांखाबाय दहाय ओमफ्राय दा नै देलायखांनानै दा आङो माबाबाय रेडि जाबाय आरोना थांनोसै जाबायानो टाइमासो लेट जागुलायबाय 10ता जाबाय आङो इयारिंसखौनो माखौ गानो आन्दायलांदों माखौ गानोथाय गानो बादों बेखौबो दस्राखौ गानसै दा आङो बेखौ गानसै आं आर'नाइनि बेखौ गानसै बेखौ गानसै आं गाननायबो जाखाया ओरैनो बेफोरखौ आङो अफिसाव थांबाबो गानलाबाय थायो आर'नाइनि सिजों गाननाय बियो जाबाय बेखौनो गानसै आं जायोहाय जानला मोनला बुरिबायबो नालाय माथो होनबावनो जासाबबाय गोदोसो माबामोन सिख्लायाव माने देलायनायाव दा जेबो मोनला जानला मोनला जालाबायसै जाबाय होमबा बेखौनो गानसै आं मिलायबाबो मिलायाबाबो Silebo. Bye bye teman. Deh, aku bye bye deh. Bye bye dong. Nào lại bộ là cái này kìa. Bye bye dong. Hôm nay lưới xong kìa. Bye bye. Bye dong. Nó mà đi. Bye bye dong. Bye bye. Nama, bum bareng sama, bareng sih. Ayo, dusto dah kalau mana? Dusto dah kalau mana? Sudah, bareng sih. Phi phật ra đi hơn rồi đã. Phi phật ra này bây giờ, hải ơi, cái này có phi về thầy phi phật anh đấy. Vì la ra là cứ vào làm một vậy. Gue malah mencoba manusia jalan nih. Này, số phi bay ra, số phi bay. Này, mình phi bay. Này. Mình phi bay này, giờ ăn khách xe đâu, à bên xe. Ơi. Exhibition ơi, được ná. 12 point transistor माने बे रेजिस्टर बेयो मा खालामो होनोब्ला कारेन्टखौहाय मोनसे फ्ल' होनो ना समानै दोनो फ्लक्चुएट खालामनानै बाय बाय गाइस China này, bên China này mà, kan di sana này, jala, apa
nebe ma n'moनलाय Nagani do. ओमफ्राय बे Mama kani showroom. showroom ओमफ्राय बे Yo, mama. Parking. parking Oh, ini ya. बे parking Oh. बै parking बियो ओमफ्राय बे garden Oh, garden ada lagi. Besar dah, kurang mana ya, boy? बेसेबां बोसोर जाखो 2 besar. 2 बोसोर Oh. sama जाबाय Udah masih like dulu. Udah kalau like dulu. Udah komen aja apa deh dari dia. Mabaji mendeng, मोजां mendeng. Mat खालामगोन बेखौ? Biar di mana seperti dapat berkumpul nanti dia sama bahaya. Deh, dikit dulu. Oh, haबाय ओरैनो एक्सप्लर खालामनो थाखाय बे फरायसालिफोरखौ खुंनाय जायो ओइ थांफिनसै थादेरनो हाला दुस्थ'आ नै दुस्थ'आ थादेरनो हाला नै थादेरनो हाला थांफिनसै दसेल' थाबाय दसेल' खोनासंबाय दसे एक्जिबिसन नायबाय ओमफ्राय थांफिनसै नै दा फैफाग्रायाबो दुरबल ओइ फैनायावबो गारियावहाय बिराद दुस्थ' खालामबोबाय थाबाय बियो दसे ओमफ्राय गथ'फ्रा बिराद मोजां एक्जिबिसन श' खालामदोंमोन नायजोबनो मोनासै मोजाङैबो खेबजोबनो मोनासै थेवबो जा हायो बेखौ माबाबाय आङो खेबबाय आं नै दुस्थ'आ दा दसे थानानैसो उन्दुगोन बियो फैनायाव दसे उन्दुबोबाय ओमफ्राय नै दसे गेलेबाय थाबाय बियो आथिङा बिदिनो बेना जोग्रां जोसि खालामबाय थायो गियारफोरखौबो जोबनांबायसो सौफैबाय गस्लाया नै गरमजों खुलिनांजोबबाय दुस्थ' खालामनायानो जोनायल' आया दुस्थ' नै थाबावला थाला माबा दंबायो दे दासो सिखारदों ना दासो सिखारदों ना रा उखैनाया जाला नै ओंख्रिया मा दं सालाद दं नै थाइबेंजों माबाजों बिटजों ओमफ्रायहाय नैबे मुरिगन्थ ना माबा ना खर'जों दालि मुग दालि ओमफ्राय नै न'नि मैद्रु लागाय मिसल जानोसै आङो जा उखैखाबायमोन हास्लाबला होमबा दिनैनि भिडिअ'आ बेनोसै आङो दिनैहाय बिदिनो थांनाया बेयाव थांनायल' स्कुलाव थांनाय ओमफ्रायहाय बिदिनो माबा माबि नायबाय आरोना एक्जिबिसन दंमोन नालाय बेखौ नायबाय ओमफ्राय थांफाग्राफ्राबो हनै बारा थिग नङामोन दुरबल जाबोजोब्बाय बै सासे थांफाग्राया बेनोमोन दुरबलानो अयथासार जा उन्दुसो थांनांदों ओमफ्राय हाखु दाखु ओंखायनो बारा गोबाव थानो मोनासै दसेनो फैनांबाय होमबा बेनोसै आंनि भिडिअ'आ होमबा बेयावनो आङो एन्ड खालामसै भिडिअ'खौ बाय बाय थेंक इउ फर वाचिं